गिबियावनो बयनिबो जानानै जोंनि गोथां इसोरखौ धन्यबाद होबाय। Nature Day Prayer for Peace and Harmony be organized by BBC Tukrajar Sirang आरो BBC Musulpur Baksa दिनै बे प्रग्रामखौ दैदेननाय मानगोनां जा चेयारपारसन जाफांबाय सानखां धन्यबाद होदों। आरो लोगोसे दिनै बेयाव नुजाथिफैनाय जोंनि गुबुन गुबुन मण्डलिनिफ्राय फैनाय आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय आं ख्रिस्ट'लाव गासैखौबो आङो धन्यबाद होदों। आरो लोगोसे दिनै बे स्पेसियेल जिथु प्रेयार फर पिस एन्ड हार्मनि बेयाव बाहागो लाफैनाय जोंनि बिटिआरनि मानगोनां EM रन्जित नार्जारि नोंथां आरो लोगोसे डक्टर रहिबियाम इसवारि आरो लोगोसे जोंनि डेपुटि बिशप जे NLC बङाइगाव डाय'सिसनि दा हेमन्त नार्जारि नोंथां आरो लोगोसे गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरिफोर गासैखौबो खनसेनो बेयाव बाहागो लाफैनायनि थाखाय बिसेस करि आं दिनै बड'लेण्ड बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि जानानै नोंथांमोन गासैखौबो आङो धन्यबाद होबाय आरो बरायनानै लाबाय। दे नोंथांमोना जोंनि बे जायगायाव फैनानै बेबायदि मोनसे गेदेरथार प्रग्रामखौ नोंथांमोननि आसा बायदि नोंथांमोना फैनानै जाफुंहोबाय। बेनिखायनो बेयाव दिनै बाहागो लाफैनाय गासैखौबो आं खनसेयैनो जिसु ख्रिस्ट'नि गोजोननाय जासिबाय आरो बरायना लाबाय। दिनै बे गेदेरथार प्रग्रामा दिनै जोंनि एरियायाव बे फार्स्ट टाइम नङा, सिगाङावबो 10 बोसोरनि सिगां बे दावधारा होनाय मोनसे जायगा सिमला खाथियाव बेखौ खालामदोंमोन आरो बे समावबो दिनै बड'लेण्ड बाप्टिस्ट चार्च एस'सिएशनखौ खालामनाय बायदिनो बे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव थानाय बड'लेण्ड बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन जोङो BBC होननानै बुङो, नोंथांमोना बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन BBC जिखिजाया जोङो एखेलेगे बे प्रग्रामखौ जोङो नोंथांमोननि खालामनाय बायदिनो जाफुंहोनो हादोंमोन। बे नांला मोननाय मोनसे जायगायाव बे समाव बे नांला मोननाय जायगाया जोंनि सिमलानिफ्राय 10 किल'मिटारसो गोजानाव जोङो होनदोंमोन जे जों बे प्रग्रामखौ खालामगोन एसेबाबो जोङो भुटाननि हायाव गानानै जोङो प्रेयार खालामगोन होनदोंमोन। जोङो खावलायनायखौ जों जायगा नागिरनानै बे नांलामखौ जोङो नोंथांमोननो होदोंमोन आरो नोंथांमोना बे जायगायावनो फैनानै प्राय 10 बोसोरनि सिगां बे प्रग्रामखौ जाफुंहोदोंमोन आरो दिनै नैथि खेबनि थाखाय बे एरियायाव थाना फैबाय। बेनिखायनो नोंथांमोन गासैखौबो आङो बरायनानै लाबाय। जोंनि बाइबेलाव होनाय बायदिनो जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव होजायो बेनि उनाव 11 सेलाफोरा जथुमनानै बिथांमोना आर'ज खालामदोंमोन। बे समाव बारा ख्रिस्टानफोर गैयामोन, बारा गुबुन मानसिफोर गैयामोन। जोङो थोनरजानि 1 बेखौ नुदों जिसुनि 11 सेलाफोर आरो माखासे आइजोफोर आरो जिसुनि बिमा मारियाम गासैबो ज' जानानै इसोरनो आर'ज खालामदोंमोन आरो साननैसोनि उनाव 120 मानसिफ्रा ज' जानानै आर'ज खालामदोंमोन। बे समाव मानसिफ्रानो गैयामोन, बारा बुरजामोन। नाथाय दिनै नाय नोंथांमोना बेयाव हाजार हाजार मानसिफ्रा दिनै दा बाहागो लाफैदों, आर'ज खालामदों। दिनै BBCनि गस्पेल फरायसानि दैदेननायाव दिनै एसेबां बुरजा मानसिफ्रा बे भुटान खाथियाव बे पार्कजुले माइना स्टेडियामाव फैनानै नोंथांमोना आर'ज खालामबाय। बेनिखायनो दिनै जोंनि बाइबेलाव होनाय बायदिनो बे फोथायग्राफोरनि आर'जआ मावनो हासोग्राथार। बेनिखायनो नोंथांमोना खस्थ' खालामनानै खरस खालामनानै गोबां जायगानिफ्राय फैनानै बेयाव दिनै फैबाय। बेनिखायनो नोंथांमोननि आर'जआ हलाय थाङा। जि उद्देश्य जि थांखि लानाय बे प्रग्रामखौ खालामदों निसय जाफुंगोन। आं नोंथांमोननि बे प्रग्रामखौ आङो मबाइलाव नायदों, नोंथांमोननि इउटुबाव नायदों आङो थांनाय बोसोरनि 2022 आरो 23निखौ आरो दिनै बे प्रग्रामखौ दिनै निजेनो मोननो हाबाय। बाइबेलाव लिरनाय बायदिनो जे फोरबोनि नोजोरा धोरोमियाफोरनि फारसे सायाव आरो बिनि खोमाफ्रा बिसोरनि आर'ज खालामनायफोरनि थिङै नाथाय गाज्रि मावग्राफोरखौ फोरबोआ रायथायो। बेनिखायनो नोंथांमोना फोथायनानै आर'ज खालामदों। नोंथांमोननि आर'जखौ इसोरा खोनासङो आरो जि थांखि उद्देश्य लानानै बे भुटान खाथियाव नोंथांमोना आर'ज खालामफैदोंमोन बा फैदों, दिनै नोंथांमोननि आर'जआ ओरैनो थाङा। बाइबेलाव होननाय बायदिनो फोरबोनि नोजोरा धोरोमियाफोरनि सायाव आरो बिनि खोमाफ्रा बिसोरनि आर'ज खालामनायफोरनि थिङै
नोंथांमोना बेयाव एसेबां गोजाननिफ्राय फैदों जेब्ला नोंथांमोना गारियाव गाखोबाय मटराव गाखोबाय बे समावनो फोरबोनि जिथु आत्मा जे पबित्र आत्मा बे पबित्र आत्माया नोंथांमोनजों लोगोसे गारियाव फैफागासिनो आरो नैबे समाव नोंथांमोनजों लोगोसे बेयाव दंफायो बेनिखायनो जों जेखौ बिगोन जेखौनो बिगोन जोंनि बाइबेलाव होनदों जहरनि 1:12 इसोरनियाव जोङो जायखिजाया मानसियानो आर'ज खालामदों इसोरा बेखौ खोनासङो बेनिखायनो बाइबेलाव होनाय बायदि आरो नोंसोर आंखौ लिङोब्ला आरो आंनियाव फैनानै आर'ज खालामब्ला आङो नोंसोरनि आर'ज खालामनायखौ खोनासंगोन आरो साफ्रोमबो गुबुन गुबुनै आशीर्बादखौ मोनगोन दिनै नोंथांमोना साना इमान खस्थ' खालामनानै इमान खरस खालामनानै फुङावनो 3टा 4टायाव नोंथांमोना फैबाय नोंथांमोना दासान आं नोंथांमोनखौ थुलुंगा होयो नोंथांमोनखौ एनकारेजमेन्ट होयो नोंथांमोननि आर'जआ ओरैनो थाङा नोंथांमोननि खस्थ' ओरैनो थाङा आं नोंथांमोनखौ थुलुंगा होयो बाइबेलाव होनदों धोरोमियानि बिनायफ्रा मावनो हासोग्राथार आरो नैथियाव जि थांखि उद्देश्य लानानै नोंथांमोना बेखौ दिनै खालामगोन दिनै आर'ज फरायनानै खालामगोन बेखौ इसोरा खोनासंगोन दा आं बेखौसो बुंनो नागिरदों नोंथांमोनाबो बेक्तिगत भाबैबो नोंथांमोना बेक्तिगत भाबै इसोरनिफ्राय बे बोरखौ मोनगोन बाइबेलाव होनाय बायदि आरो नोंसोरो आंखौ लिंब्ला आरो आंनियाव फैनाय आर'ज खालामब्ला आङो नोंसोरनि आर'ज खालामनायखौ खोनासंगोन आरो साफ्रोमनोबो गुबुन गुबुनै बे आशीर्बादखौ होगोन हालेलुया ओंखायनो नोंथांमोनाबो बेक्तिगत भाबैबो नोंथांमोना परियालावबाबो न'खरावबाबो नोंथांमोननि खामानियाव जिखिनि मावथों मानो राजनिति हान्जायावनो था बिजनेस मावनानै था साख्रियानो जा जिखिनि मावथों मानो नोंथांमोनाबो बेक्तिगत भाबै आर'ज नोंथांमोना बे आर'जनि गेजेरजों नोंथांमोना आशीर्बादखौ मोनगोन बेनिखायनो फै जोङो बाइबेलाव होननाय बायदिनो जे ख्रिस्ट'नि गाहाम रादाब खोथानो बाइबेलाव होनदों बला आं लाजिया I am not ashamed for the gospel आथोनाव जायनि जेब्ला गुवार दायना होनदों नोंसोर दागि सिरि थायालाबानो खोथाबाय था I am not afraid for the gospel I am with you इसोरा होनदों आङो नोंजों लोगोसे दङ बेनिखायनो फै जोङो बाइबेलाव होनदों जि मावनो थाखाय नोङो मावनो थाखाय खामानिफोर सुजुयो बा सुजुनो हागौ आन्थाइ फोरबोआसो नोंनो गासै मावनायफोरखौ दिन्थियो बेनिखायनो आङो फै नोंथांमोनखौ थुलुंगा होनाय लोगोसे नोंथांमोनखौ आं गासैखौबो बे प्रग्रामाव बाहागो लानो थाखाय जोंनि बेयाव नुजाथि फैनाय जिमान दैदेनगिरिफोर दङ मिसन वर्कार्सफोर दङ बायदिसिना जोंनि पलिटिसियानफोर दङ बायदिसिना जोंनि ख्रिस्टान लोगोफोर दं गासैखौबो आङो खनसेयैनो आरोबाव धन्यबाद होनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों हामबायसै